मानिग्रो गुबुनखौ फोरोंनायनि सिगां नों लाग्रो गुबुनखौ फोरोंनायनि सिगां बिमा बिफाफोर हिसाबै इसोरनि बाथ्रा फोरोंनायनि जों बिबान मोनदों जों लाग्रोदों ने जों मानिग्रोदों ने जोंनि नखराव इसोरनि बाथ्राफोर सावरायनाय जायो ने जोंनि नखराव बाइबेल फरायनाय लोगोसे आरज खालामनाय जायो ने अब्लालाय माब्रैथो ख्रिस्टियान नखर जोंलाय जि नखराव सानसेबो इसोरनि बाथ्राखौनो सावरायनाय जाया जि नखराव सानसेबो लोगोसेयै इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइ रोजाबनाय जाया जि नखराव सानसेबो लोगोसेयै आरज खालामफेरनाय जाया माब्रैथो जोंलाय ख्रिस्टियान नखर अब्लालाय जों जे ख्रिस्टियान नखर बिनि फोरमानालाय बहाथो ख्रिस्टियान नखरबाथ' बेयाव इसोरनि बाथ्रा सावरायनाय जागौमोन लोगोसे ख्रिस्टियान नखरबा बेयाव इसोरखौ बाख्नायनाय जागौमोन लोगोसे आरज खालामनाय जागौमोन बेयाव लोगोसे बहाथो बेलाय जोंहालाय सैताना जोंखौ थगायदों बिब्दिनो ख्रिस्टियान नखर जायो होनना बुंनो नागिरदों लोगोसे आरज खालामाबाबो ख्रिस्टियान नखर जायो लोगोसे बाइबेल फरायाब्लाबो ख्रिस्टियान नखर जायो खिन्थु बाइबेलाव जों नुनो मोनदों थानायाव जानायाव उन्दुनायाव जिरायनायाव बेरायनायाव बे गथ'फोरनो आंनि बे हुकुमफोरखौ फोरोंदों बाइबेला मा होनना बुंदों गीतमाला 119 9 पदआव ओरैना बुंदों बे जोहोलावफोरा माब्रै गाव गावसोरनि जिबनखौ फोसाबनो इसिबां लेथ्रा संसाराव इसिबां गाज्रि संसाराव बे सेंग्रा सिख्लाफोरा माब्रैहाय गावसोरनि आखल आखुखौ फोसाबनो बिनि मोनसे उपायखौ बुंदों मा होननानै नोंनि बाथ्रा बायदि साबधान जायोब्लासो इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जायोब्लासो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जों ख्रिस्टखौ फोथायग्राफोरा मा जागोननो जोङो जोंनि आखल आखुखौ जोङो गोजों लाखिनो हागोन बेखौ इसोरनि बाथ्राया जोङो बुंदों इसोरनि बाथ्रायाव बेबायदि मोनसे पावार दङ जि बोलो दङ इसोरनि बाथ्रायाव बिनि बाथ्रायाव इसिबां बोलो दङ जि बोलोखौ जों इमाजिनबो खालामख'नो हाया इसिबां बोलोग्रा बिनि माथोआ दाउ जा होनना बुंबा दाउ जायो मा बोलो दङ नायनाय ना जा होनना बुंबा ना जायो थैनायखौ बिजेब्ला बियो गाबज्रियो थैनाया ओंखारबोयो मा बोलो दङ नाय आरो बे इसोरनि बाथ्रायाव मा बोलो दङनो लेथ्रा संसाराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गोग्गो आखल आखुजों थांनानै थाहोनो हानाय बोलो दङनो जों मोजां जाजानो लुबैदोंब्ला लेथ्रा संसाराव जोंनि उथिबोनाय जोलैया गोग्गो जिउ खुंनांगौब्ला इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि गेजेरजोंसो बियो जागोन आरो तिमथिखौबो बेखौनो बुंदोंमोन जेब्ला जोङो द्वितीय तिमथि 3 अध्यायाव नायो बेखौनो बुंदों द्वितीय तिमथि 3 अध्याय 16 पद 17 पद खोनासं शास्त्रा इसोरनिफ्राय जाबाय नंगौखौ फोरोंनाय जायिखौ रायनाय गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय बियो गोनांथार माया इसोरनि बाथ्राया 17 खौ खोनासं अब्लासो बि इसोरनि मानसिया मोनफ्रोमबो गाहाम हाबानि थाखाय थामथिम खालामजानाय जागोन जेब्ला इसोरनि बाथ्राजों फोसाबजानाया जागोन फेंजानाया जागोन सोंखारि जानाया जागोन अब्लाना बे मानसिया मा जागोन मोनफ्रोमबो गाहाम खामानिनि थाखाय बियो थामथिम जागोन होननानै बुंदों इसोरनि बाथ्राजों जेब्ला जोङो फेंगोन फोसाबगोन सोंखारिगोन अब्लाना मा जागोन बे मानसिया मोनफ्रोमबो गाहाम हाबानि थाखाय थामथिम जागोन होननानै बुंदों गासै मोजां खामानिनि थाखाय बे मानसिया मा जागोन क्वालिफाइड जागोन माब्ला जेब्ला जोङो जोंनि बे गथ'फोरनो जोंनि बे जोलैनो इसोरनि बाथ्राजों जोङो फेंनाय फोसाबनाय नंगौखौ फोरोंनाय बे खामानिखौ जोङो इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जों मावगोन बियो बिमा बिफानो होजानाय मोनसे दायित्व मोनसे बिबान बेवहाय जों गोरलैयै लानो नाङा ओरैनो ख्रिस्टियान नखर जाया जेराव ख्रिस्ट आदर्शखौनो फोरोंनाय जायाखै ओरैनो ख्रिस्टियान नखर जाया जेराव ख्रिस्टनि हुकुमफोरखौनो फोरोंनाय जायाखै ख्रिस्टियान नखर बेखौसो बुङो जेराव सासे ख्रिस्टियान हौवा मानसिया ख्रिस्टियान हिनजाव मानसिजों हाबा जानानै गथ' गथाय खांदों बिसोरखौ इसोरनि बाथ्रा बायदि फेदेरदों बेखौसो ख्रिस्टियान नखर होननानै बुङो ख्रिस्टियान नखरनि बुंफुरलुआ बेसो सासे ख्रिस्टखौ मिथिनाय हौवा मानसिया सासे ख्रिस्टखौ मिथिनाय हिनजाव मानसिजों हाबा जानानै गथ' गथायफोरखौ ख्रिस्टनि बोसोन फोरोंनानै ख्रिस्टनि हुकुम फोरोंनानै फेदेरदों फोलावदों जि नखराव ख्रिस्टनि आदर्श दङ जि नखराव ख्रिस्टनि आखल आखु दङ बे नखरखौसो ख्रिस्टियान नखर होननानै बुङो दिनै नोंथांनाव दङना गैया बियो प्रथम बियो सोरनि बिबान गथ'फोरखौ सेला बादि
जिसुनि सेला बादि फेदेरनाया इसोरनि बाथ्रा फोरोंनानै फेदेरनाया बियो जों बिमा बिफानि दायित्व जों बिमा बिफानि मावनो गोनां बियो बिबान सेला बानायनाय बियो नोंनो होनाय आंनो होनाय बिबान बियो जोंनो गाव ख्रिस्टीय आदर्शनि जोङो उदाहरन जानानै ख्रिस्टीय आखल आखुनि जोंनो गाव दैखुन्थि जानानै जोङो बेखौ फोरोंनांगोन तिमथिखौ बुंदोंमोन नों गावनो दैखुन्थि जा फोथायनायनि अननायनि खुलुमनायनि गावखौ गोग्गो लाखिनायनि नों गावनो उदाहरन जा अब्लानासो नोङो गुबुनखौ फोरोंनो हागोन अब्लानासो नोंनि बुंनाय नोंनि फोरोंनायफोरा बेसेन होजागोन बुंदोंमोन तिमथिखौ पौला इसोरनि बाथ्राया बुंदोंमोन आरो बे एखे बाथ्रा आं उदाहरन जानो हादनो हायाखै ख्रिस्टीय आखल आखुनि सासे उदाहरन बिफा ख्रिस्टीय आखल आखुनि सासे उदाहरन बिमा दैखुन्थि बिमा आं जानो हादोंनो हायाखै ना आं जास्ट आंनि गथ'खौ मोजां जाजानो लुबैदों ना आं ओरैनो गावनि फिसाखौल' मोजां जाजानो लुबैदों बियो बै खांख्राइनि बायदिल' जागोन सानसेखालि खांख्राइ बिमाया बुंनायनो गाव खांख्राइ फिसाखौ सिदा थाबाय दे आइ सिदा थाबाय होननानै खांख्राइयाथ' ओरै सिदा थाबाय नालाय ओरै थाबायो बियो सिदा थाबाय दे आइ सिदा थाबाय होननानै ओमफ्राय फिसाया बुंबाय दे आइ नोंनो खनसे आंनो सिदा थाबायनानै खोन्थिलायनानै बहा हानो खायलेंसो थाबायखायो नालाय खांख्राइया बे अबस्था दिनै जोंनि ख्रिस्टियान न'खरफ्राव जोङो जोंनि गथ'फोरखौ सिदा जाजानो लुबैदों जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ सिदा जाजानो लुबैदों नाथाय जों उदाहरन जानो हायाखै बे सिदा जिबननि बे गोथों जिबननि जों उदाहरन जानो हायाखै आरो बे परिबेयाव बे फोरोंनायजों जोङो फेदेरनो रोङिखाय जोङो बिथांमोनखौ बे हिक्खाजों बे आखल आखुजों जोङो फेदेरनो रोङिखाय एसे ओंखारोब्लानो बिथांमोना जि फोरोंदों बेफोरखौ बावजोबदों जि खोनादों बेफोरखौ बिथांमोना बावजोबदों आरो बैयाव जि नुहैदों बेबायदि मोनसे जिबनसो बिथांमोना संसारजों गोरोबनाय जिबनसो बिथांमोना खुंहैदों नाम्बार 2 बाथ्रा बे बिबानखौ सोरनो होनाय जादों बे बिबानखौ दैदेनगिरिफोरनो होनाय जादों सेलाफोरखौ बुंदोंमोन सेला जाबाय नोंसोरो सोलोंबाय नोंसोरो रोंबाय नोंसोरो दा नोंसोरो सेला बानाय तिमथिखौ बुंदोंमोन पौला आं फोरोंबाय नोंनो खोनाबाय नोंनो नों बेफोरखौ मावदो लादो नेक्स्ट खामानिया मा नों गाव सेला बानाय आं जेरै नोंखौ सेला बानायबाय दिनै जोंहा जोंनि अर्गानाइजेसन ख्रिस्टियान अर्गानाइजेसनफोर ख्रिस्टियान मण्डलिफोराव बे मोनसे गेदेर हमायसा हिसाबै फैनो नागिरदों आरो बे जिसुआ होनाय मोनसे बे हुकुमखौ मानिनि थाखाय बे समयसाया जादों दिनै जिसुनि जि उदाहरन बे उदाहरनखौ जों नायनांगोन जिसुआ गावहानो 12 जन शिष्यफोर दङमोन जिसुआथ' इसोरसोमोन आं सानदों बेनो 12 जन शिष्यफोरनि गोनांथि गैयामोन गोसो खालामोमोनब्ला बे हारसिंनो बायदि सोमोनांथाव खामानिफोरखौ मावनो हायोमोन मावनो रोङोमोन नाथाय जिसुआ 12 जन लोगोफोर बियो सायख'नानै लादोंमोन बिसोरो खोब गोरों मानसिफोर नङामोन गोबाङा सोरबा समाजजों एरख'जानायमोन सोरबा मुगै जानायमोन सोरबाया ना बेफार खालामनानै जाग्रामोन नाथाय बिसोरखौनो जिसुआ मा खालामदों गावनि सेलाफोर खालामनानै 3 बोसोर 3.5 बोसोर बिथांमोनखौ ट्रेनिं होदों गावगायजों लाजाब गावगायजों लांफायै बियो जिसुआ बिसोरनो मिनिस्ट्रि बेखौ फोरोंदोंमोन इसोरनि खामानि मावनाय बे खामानिखौ बिसोरनो फोरोंदोंमोन जिसुआथ' थैबाय 3 बोसोर 3.5 बोसोरावनो जिसुआ फुथारजाबाय बिसोरनि गुरुआ फुथारजाबाय नाथाय इसोरनि जि खामानि बे खामानिया कन्टिनिउ जाबाय इसोरनि जे मावनो गोनां खामानि बे खामानिया बिसोरनि गुरुआ थैबाय होननानै बिसोरनि गुरुआ बहाबा थांबाय होननानै जोबनानै थायाखिसै मानोना जिसुआ 3.5 बोसोर खस्थ' खालामबाय लाफानानै फोरोंनानै गावगायजों लाफा गावगायजों दोनफा फोरोंनानै बिथाङा बिसोरखौ प्रिपेयार खालामबाय थामथिम खालामबाय आरो बिथांमोना बै जिसुनि हुकुमखौ मानिग्रा जाबाय नोंसोर सेला जाबाय दानियाबा नोंसोर सेला बानायनो हासिगोन सेला नङाब्ला सेला बानायनो हाया दिनै बिथांमोना फुलि सासे जिसुनि सेला जाबाय बेनिखायनो बिथांमोना सेला बानायनो हासिगोन जिसुआ ग्रथ थांनायमोनब्ला सोरगोआव थांनानै थाहैनायमोनब्ला फोरोंनानै गालाङामोनब्ला बिनि जि मिनिस्ट्रि बे मिनिस्ट्रिखौ कन्टिनिउ खालामनो रावबो गैया जागौमोन नाथाय बिनि 11 जन फोथायजाथाव सेलाफोरा मा खालामखो जिसुआ थांखांनायनि उनावबो बिनि जे गेदेर भिजन बिनि जे गेदेर मोनसे मिनिस्ट्रि बे मिनिस्ट्रिखौ कन्टिनिउ खालामबाय गोबां जोंनि मिनिस्ट्रिफोरा दिनै मोनसे गाज्रि अबस्थायाव दङ आरो बे गोरोन्थिखौ खालामनायनि थाखाय
बिथांमोना थैखांनायनि उनाव बे मिनिस्ट्रिखौ कन्टिनिउ खालामनो बिथांमोना लिडार्स बानायलाङाखिसै आरो बिसोरो जोबगोन आं दाख्लै मोनसे गेदेर बाइबेल कलेजाव थांदोंमोन आरो बेयाव आङो बिसोरनि जि गुतै इनफ्रास्ट्राक्चारफोर बेफोरखौ नायनानै आं बुंदोंमोन बिथाङा थैयोब्ला बिथांनि उनाव सोर बे इसेबां गिदिर इसेबां मोजां मिनिस्ट्रिखौ सोर कन्टिनिउ खालामगोन होननानै आं बुंदोंमोन आरो बे समाव सासे फोरोंगिरिया बुंबाय बेबायदि रावखौबो दासिमबो बनायनाय जायाखै खालामनाय जायाखै आं बुंदोंमोन बिथाङा सासे गोबां गोजौ थाखोनि सासे लिडार आं फोथायो सोरबा निस्सय दङ गैयाब्ला खिन्थु दुखुनांथाव जागोन एसेबां फिसानिफ्राय बिथाङा दिनै इसेबां गिदिरसिन बे मिनिस्ट्रिखौ लानानै फैबाय खिन्थु गाव थैहां दिनै अबस्था बिथाङा बोरायबाय दिनै थैनानै थाङोब्ला गाबोन बे मिनिस्ट्रिखौ सोरबा सामलायनो जुदि मानसि बिथाङा दिनै थामथिम खालामाखैब्ला बे मिनिस्ट्रिया गावनो गाव जोबलांसिगोन सोरबा सेलायसिगोन सोरबा बोफ्लेसिगोन बेबायदिहै बे मिनिस्ट्रिया जोबलांगोन होननानै बिथांनि सिगाङाव दुखु खालामनानै आं बे खोथाखौ बुंदोंमोन आरो जोंनि गोबां गिर्जाफोरा दिनै बे गोरोन्थिखौ खालामदों जिसुआ नाय बियो 11 जन मानसिफोरखौ थामथिम खालामदोंमोन आं थैब्लाबो जेबो सिन्था खालामनो गोनां गैया आं सोरगोआव थांब्लाबो आंहा जेबो टेनसन खालामनो गोनां गैया आं थांखांनायनि उनावबो आं मानसिफोर थामथिम खालामबाय जायफोरा बे मिनिस्ट्रिखौ कन्टिनिउ खालामगोन जों बनायदोंना लिडार्सफोर दहाय आं आदामोनजों रायज्लायदोंमोन जोंनि बिबिसिनि खोथा टेनसन खालामदों बिथांनि सिगाङावबो बुंदोंनो जा आमुगा रिटायार जाबाय थुमुगा रिटायार जाबाय आमुखाया थांसिगोन थुमुखाया थांसिगोन बिनि उनाव मा जागोनथाय बिबिसिया होननानै सिन्था खालामदों होननानै बिथाङा बुंदों आरो बे बाथ्राखौनो आंबो बिथांनो दुखु खालामनानै फोरमायदोंमोन बिसोरनि खामानिमोन दिनै जे लाफानानै फोरोंनानै गालांनांगौआ सोरनि खामानिमोन बिथांमोननिथ' खामानिमोन आंनिथ' खामानि आं मावनो हानाय समाव आंजों लाफानानै आंजों दोनफानानै फोरोंनानै आं गैयाब्लाबो सोलिबाय थानाय खालामनानै जि लिगेसि बियो बहुत इम्पर्टेन्ट आरो गोबां गिर्जाफोरा बे गैया गोबां फालकफोरा दुगा खालामनानै गोबां पास्टरफोरा दुगा खालामनानै बुङो आं थैब्लानो गैला बे मण्डलिया आं थैब्लानो गैला बे गिर्जाया दुगानानै बुङो दुगानानै खिन्थु गाव गावनि जे गेदेर गोरोन्थिखौ बियो प्रकाश खालामनाय जायो थौरां गैया नोंनोमोनथ' दा नों दिनै पास्टरब्ला गाबोननि थाखाय पास्टर बानायनानै गालांनाया नोंनिथ' खामानिमोन सासे लिडारा जेब्लाबो लिडार्स बानायनानै गालाङो सासे सेलानि खामानिया सेला बानायनानै मोनसे फिसा उदाहरन होनो मोनसे जायगायाव बेबायदि गेदेर सिखाव दङमोन सिखाव असान्तिमोन मानसिफ्रा ना गिर्जा मोजां थांनो हायो सोरबा थाङोब्ला सोरबा न' नेनांगौ असान्तिमोननो बयबो लुबैदोंमोन बे सिखावा थैयोब्लासो सान्ति जासिगोन होननानै आरो गमामायैनो सानसेखालि सिखावा दुब्ला थैमारबाय आरो बयबो आसा खालामदोंमोन मा होननानै दानाब्ला सिखावा थैबाय जोंनि गेजेराव सान्ति जासिगोन माल माथा आरो बिब्दि गोमानाय नंला बेसेन गोसा बुस्थुफोरखौ आरो खावबावनो रावबो गैला जोङो हरावब्लाबो गुबुनाव थांनो बहाबा माबा मोनसे प्रग्राम नायनो जोङो हासिगोन होननानै सानदोंमोननो बेबायदि सानहांनायावनो सिखावा थैनानै सानसे साननै सानथाम सप्ता बारलांनायनि उनाव मा जाखो लासैहै बै सिखाव खावनाया जाफिनबाय आरो अब्लाना मानसिफोरनि गेजेराव सावरायनाय फैबाय आरो बेथ' थैबाय सोर खालामदो दायो बे सिखाव खामानिखौ जायहा सिखाव गिदिरमोन जायनि थाखाय असान्तिमोन जोंनि बे ओनसोला दा बेथ' थैबाय दा सोर दङ सोर बिब्दि खालामदों उनाव मानसिफोरा मिथिनो मोनबाय बै गैलाब्लाबो बे मावनाय खामानिखौ सोलोंनानै लानाय हिस्स'फोर दङ बिनि सेलाफोर दङ आरो बे सेलाफोरानो दिनै मा खालामदों बै मावनाय बायदि खामानिखौ दिनै मावदों होननानै आं लाफानानै फोरोंनांगोन आं मानो बे बिसयखौ बुंनो गोबाङा साननो हागौ दा जुबिलिनि मेसेजआ माबोरै बेबायदि जानो हागौ माबोरै बिमा बिफाया गथ'फोरखौ इसोरनि बाथ्रा फोरोंनायनि जानो हागौ माबोरै लिडार्सफोरा लिडार्स बानायनायनि बाथ्रा फैनो हागौ नङा बे गिर्जाया जोबगोन आं बेखौसो बुंनो नागिरदों दिनै 50 बोसोर जाबाय जोबगोन जुदि जोङो इसोरखौ खुलुमग्रा फोथायग्रा मानसिफोर जुदि जों बानायना गालाङाबा बे गिर्जाया गाबोन जोबगोन बे गिर्जाया जोबगोन जेब्ला जोङो बे गिर्जाखौ दैदेननो बे गिर्जाखौ सामलायनो दिनै मानसि बानायनानै गालाङाब्ला लिडार्स बानायनानै गालाङाब्ला बे गिर्जाया गाबोन जोबगोन बियो गिर्जानो होलांनाय मस्ट इम्पर्टेन्ट मोनसे खामानि मावनो गोनांथार सेला बानायनानै गालांनाय बियो
गोनांथार मोनसे मावनो गोनां खामानि पौला थैनोसै समाव सान्थि बे थैदोंमोन बे बुंदोंमोन आंनि मावनो गोनांखौ आं मावबाय थैयोब्ला आंनि थाखायनो मोजां आरो थैयाब्लालाय इसोरनि खामानिनि थाखाय थांना थागोन बिथाङा थैनायखौ गियाखैमोन मानोना बिथाङा बानायनानै गालांबाय नै लाफानानै आं थैयोब्लाबो अरजाला आं थैयोब्लाबो खहा गैला आं तिमथिखौ बानायबाय आंनि उनाव आंनि बायदि खामानि मावनो मण्डलिफोरखौ दैदेननो मण्डलिफोरखौ सामलायनो आं तिमथिखौ बानायबाय जों सोरखौ बानायदों जों सोरखौ बानायदों जों जुदि रावखौबो थाम-थिम खालामाखैब्ला बे इसोरनि गोथार खामानिखौ मावनो बे इसोरनि गेदेर खामानिखौ मावनो दिनै जोङो थाम-थिम खालामाखैब्ला गाबोन रावबो गैया जागोन गोबाङा आंनाव सोङो इंलेन्डआव माथो गोबां गिर्जाफोरखौ फाननाय जाबायनो माथो गोबां गिर्जाफोरा गिर्जा नङालासिनो माबेबा फिल्म हल जाबायनो माबेबा थियेटार हल जाबायनो माबेबा सुपार मार्केट जाबायनो आंनाव सोङो कारन ओरैनिफ्राय फैनाय सोनाबनिफ्राय फैनाय मानसिफ्रा माब्लाबा माब्लाबा बेफोर बाथ्राखौ जोंनो बुंफैदों आमेरिकानि बाथ्रा जोंनो बुंफैदों इउरपनि बाथ्रा जोंनो बुंफैदों नंगौ बे बाथ्राया सैथो आं गाव ओजों थाना फैनायखाय ओजों खामानि मावना फैनायखाय बे बाथ्राया सैथो आं नोंथांमोननो खोन्थानो हागोन आं बुंनो हागोन आं गावनो बेबायदि गंनै गिर्जायाव हाबबाय जिखौ दासिमबो गिर्जा न' बायदि नुयो नाथाय नङा बेखौ फाननाय जाबाय बेयाव बाजारसो जायो दायो आं जि मोननै गिर्जा न' हाबबाय खुस्रा गैला नाथाय गिर्जा न'नि जि शेप बे शेपआ महरा गिर्जा न' बायदि जाखायोखा बेखौ बाहेरनिफ्रायनो सिनायो नाथाय सिङाव हाबोब्ला बेयो गिर्जा न' नंला बेयाव बाजारसो मा बायनो नोंथाङा मोनगोन आरो गेदेर गेदेर हल बिसोरनि गिर्जा न'फोरा गिदिर गिदिर बेवहाय नोङो बे गिर्जा न'आव थाङोब्ला गोबां माल बुस्थु नोङो मुवा बेसादफोर नोङो बायनो हायो बे गंनै गिर्जा न'आव आं थांबाय आरो बिथांमोननि खालामनानै गालांनाय गोरोन्थियाबो बेनो बिथांमोना इसोरनि बाथ्रा फोरोंनानै सेलाफोर बानायनानै गालाङासै बे मोनसे गोरोन्थि नाम्बार 2 बिथांमोना बे मानसिफोरखौ दैदेननो बिथांमोना लिडार्सफोर बानायनानै गालाङाखिसै जों दिनै बे एखे गोरोन्थिखौ खालामोब्ला दिनैथ' 50 बोसोर जों सेलेब्रेट खालामनो मोन्दों बिथांमोनजों लोगोसे 75 जानाय नङा बेयाव जोबगोन 100 जाया जोबगोन बे गोनांथार खामानिखौ जों जुदि मावाब्ला इसोरनि बाथ्रा फोरोंनाया इम्पर्टेन्ट सैताना बहुत खायदा गोरों दिनै जों इसोरनि बाथ्रा खोनासंनायनि जेब्ला सम फैयो इसोरनि बाथ्रा सोलोंनाय फोरोंनायनि जेब्ला बाथ्रा फैयो सैताना जोंनो गुबुन गुबुन गोबां रोखोमनि प्रग्रामफोर सोना होनानै जोंखौ आन्दायहोदों जे जोंहा इसोरनि बाथ्रा फोरोंलायनाय सोलोंलायनायनि सम जे थोआ जायो जोंहा गैया जायो जोंनि प्रग्रामफोरा आं एगेन्स्ट नङा मोसानायनि एगेन्स्ट आं नङा रोजाबनायनि एगेन्स्ट आं नङा नाथाय बे गोनांथार बिसयखौ जों नेग्लेक्ट खालामनानै बैफोरजों जोंनि प्रग्रामफोरखौ बुंफबहोजोबनायनि रिजाल्ट जों दिनै मोन्दों बिनि फिथाइ जों मोन्दों सैताना खायदा गोरों सैताना जोंनि प्रग्रामफोराव गासैखौनो बेफोरखौ बुंफबहोजोबनानै इसोरनि बाथ्रा फोरोंनाय सोलोंनायाव जे जाहा सम गैया जायो गोसो गैया जायो बेखौ दिनै जोंनि गेजेराव खामानि मावगासिनो दङ सैताना जों साबधान जानांगोन जों मा रोखोमनि प्रग्राम इसोरनि बाथ्रानि थाखाय जोङो नांगौ बायदि सम जोङो होनो हानांगोन नङाब्ला गियो कारन सैतानखौ फेजेननो हानाय मोनसेल' अस्त्रआ इसोरनि बाथ्रा जिसुआबो गावनि बोलोजों फेजेनाखैमोन सैताना बुंदोंमोन जिसुखौ हे नोंथ' इसिबां उखैदों नोङो 40 दिन 40 हर लगन थाबाय नोंलाय इसोरनि फिसा नोंहा बोलो दङ बे अन्थाइखौ सिथाव खालामनानै जादो बुंदोंमोन जिसुआ बेनो इसोरनि बाथ्रानिफ्राय फिननाय होदों